बारियाव गानना बारियाव बेथो हे भगबानखौ मासे फुटबलायबाय हे माथाम मानि नामा आंनियाव दं दे ओरैबायदि फैनानै ओमफ्राय आंनियाव सोर फैदोयो बाबु इनो नै फै बाबु बारिखै जा गाना हर बारिखै हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय नैबेखौ मैया थरायनाया लाबनानै इमान बायदि डिस्टार्ब होदों आंखौ उन्दुनायाव बावै उन्दुनोनो खान्थि होआसै मैया खर' साजोबलांदो बाब बेनिफ्राय इ सुबिदाखौ लानानै आं दिनै मा खालामनो नागिरदों थरायनाखौ गावखौनो दसे उनाव एटेक खालामबाय थानो नागिरदों माने दा मानसिया ओंखाम ओंख्रि संगासिनो ओंखाम ओंख्रि संनायाव माबायदि पजिसनाव दं बेखौ नायखुमाहैग्रोनि ओरैहाय मोखां जाना दंना ओरैहाय मोखां जाना दं जुदि इखैजा मोखां जाना दंबाथाय ओरै उनखैजा थांनानै नायलांबाय था लोगोफोर एटेक सिरि थांनानै नायहैदो ओंखाम ओंख्रि संबाय दं मानसिया Kesalah kamera macam. Di mana huyo mansku? Bikin saja baik. Kesalah kamera macam. Ni kesel pimpa kelana lampinya deh yo. Pimpa. Pimpa. Baby di kalam baik, mansku apa nih ya? It's my rule and regulations. Saja baik itu. हमको भी ऐसा ही क्या था कल माँ क्या था इलाज तूने रोन थकना तूने पूरी देखने के बाद जल्दी से नहीं उठा था मैंने मेरी वीडियो डाली पेम्पा को लेकर तेरी कान में घुसाई 이 버스 오고 봐 달리 마 봐. Ang hindi ba daw na alin ko ba ang ni kete beleg ni ang ni kete beleg kata deh Beri mende iku bung. Nengah beri mende nengah badawe tang hena pi. Deh bro, ini sudah. Iman baik di bang, kami akan digunakan beda bakal apa konstitusinya ini jabai. Kami akan digunakan beda bakal apa konstitusinya ini jabai. Hoya lagi berhoya. Sampai nih. Tiga hari sekolah nolade. Prasnya ini hari sekolah nolade. Lek berimpang ketorannya naik nak ini. Hamdu. Lek malah prasnya una. Riu becanya uri ma inang. Nias tama nang tanah deh. Mana mak? Maya? Ada konsisan semua dulu kini yang karden. Pakai kan utang main. Oh ini si popo. Kini sang dulu berkincang deh.
चान्स मोनबावदो लोगोफोर खनसे चान्स मोनबावदो बहा एर'प्लेन बिरफैबाय दंलै साला दावरावनो चान्स लोगोफोर चान्स इखिनि दोबाथाय बांसिन जुर जासिनो बोरै मोनदो बोरै मोनदो मांकिया बारलांबाय खारलांजोब्बाय मांकिया खारलांजोब्बाय पेम्पास नाना मांकिया खारलांजोब्बाय खोनादों पेम्पास नाना मांकिया खारलांजोब्बाय बोरै मोनदो बोरै मोनदो Nanggo. De pakai nanti di sarla de. Tika mana? Isel tra di sarla de robo. Isel tra di robo sarla de. Etom laba, jangan lama lagi buma kelab baca nang aji. Etom. माने लोगोफोर जोंहानि न'आव ओरैबादि मोख्रा फैनाय जादों आङो ससे क्लिप होना होनि मैया गांगाथफाया न'आव गैया ओमफ्राय आइया माबा दसे थानानै मोनफैदोंमोनल' आरो ओमफ्राय मोनफैनानै जिरायनानै ओंखाम ओरि जाखांनानै जिरायदोंमोनल' आरो जोङो ओमफ्राय जिरायनायाव नै इयाव लिलि लाला फैजोबथारदो आरो नै आङो दिन्थिना होनि भिडिअ क्लिपजों नाय नुद' नै जोंहा न'आव माबायदि थाफैयो नुदोना Giawe, jangan mau kerja deh. Gitu. Pokoknya ke masuk football ay bay. Mata mani nama. Tak kurukum seberi banai letat deh. Talir mana pun betai janau. Pada anggang atau pakai. बमा लायनो थिनहरदो मानो होनब्ला बेबायदि उटपाट खालामफैबाय थायो सानफ्रोमबोनि सोरबा होनो आरो हामा बेबायदि मोख्रा बुस्थुखौ हनुमाननि बुस्थुखौ बेबायदि खालामनो होननानै किन्तु जों बुथारा जों खालि बेखौ सिगिनानै जाहाथे फैया आरोना नङाबा सानफ्रोमबो फैनानै ओंखाम ओंख्रि जालांबाय थायो सोरबा होनो फुजा हो माबा हो बिदि नङा लोगोफोर माने बियो जोंनि बारियाव जागाया लाफैखाबाय नालाय बियो माब्लाबा फैबाय थाखागोन ना ओंखायनो सिगिनाया मोजां आरो बायसेन्स जुदि अख्लाबना गालाङोबा मा जागोन नै बमाखौ माखौ लाना फैखो एबार माबा लायनो मा होनोमोन इखो मानसिखो मायबा होनोमोनलै जिखुनु इखो लाना फैदो नै फै माबार ओमफ्राय नोंखौ मैया दाखालिमोन नों बाददावनाया माबायदिमोन हो बा लोगोफोर गामि गोमजासे बाददावदो इयो दाखालि मोख्राखौ नै इयाव लायोनो माबायदि दिनै खनसे देमखथिनो हायो सोंनो देमखथिनो दिनै माया दंमोन नोङो माया दंमोन हबाव आंनियाव नोंनियाव जेनेबा इयाव जि लामबाय थादो इयाव आंनियाव दे ओमफ्राय ना नै इदिनो जि लामखौ इदि लामदो आरो ओमफ्राय आंदो जाया होनबाय खिजा ओमफ्राय इयाव दाउआ गाबदो ओमफ्राय दाउआ गाबबाय नालाय आं दाउखौ ओरै नायबायब्रा दाउ गाबदो होननानै सिङाव बुस्थुआ दं आं दाउखौ मोख्राया माबायदि होननाय मोख्राया माबायदि होननाय आंनियाव दं दे आंनियाव दं दे ओरैबो ल'दे हाथरखौ फैनानै ओमफ्राय आंनियाव सोर फैदो इयो सोर फैदो ओमफ्राय जाखांखादों आङो ओमफ्राय मामा बेखौ आं आरो न' सिङाव मबाइल नायनानै दंगासिनो ओमफ्राय गाव आरो बिदि होख्रावना ओमफ्राय गामिनि मानसिया फैलायदों आंखौ मा जादों होननानै ओरैबादि माने आं गिनाय जिखिनि गिनाय आं गिनाय नङामोन आंखौ गोजाननिफ्राय गलांजोबखादोंलै गिनाया गोजानाव थाबा गिया ओमफ्राय अकस्मात बोरैबा दाउ गाबनायदो मानायदो नुना होनायदो ओमफ्राय आरो आंनि खिजासो फैबायबा जुदि आं खबनो बारसिननाय नङा लोगोफोर मबाइल नायना थाबाय थानायाव बया स्पिडआव बारनबोखानांदों आंबो गामिया गोमजोबदो ओरैहाय गाबफ्रावनाया बा नो गाव बिदिथ' गाव रोंगोन ना
गिया ओमफ्राय गिनाया मासेल' नङा ओमफ्राय गावनो रोंग्रा रायखो आखायाव बोरै जागोन होनोबा हो नों होमबा केमेरायाव खारखानायनि नोंसिम पांजिसो फैलाय खोमा थुनाय नायगोन ए देसलाय खाथियाव दं गंसेल' नै मुदुलाव फैबाय थायो लोगोफोर बे मुदुलखौ जानो ओमफ्राय नै समफ्रामखौ जानो फैयो बाखि ओमफ्राय एख' गैया ओमफ्राय मालाबा थालिर मोनजालाङो थालिर बिफाङाव थाबाथाय माइरंखौ जाया गारा थुख्लेना गालांबाय थायो हरनाय आं गावनि हरनाय नो केमेरा पक्र जल्दि आं गावनि सानफ्रोमबो बेफोरबायदि उदपात खालामबाय थाबा खस्थ' जायोना गोसलाबदो नै नानियालायदो आं फैबाथाय मानोथो फैया होननानै गन्थ'आनो गाराय जानानै गन्थङा बेरथो नुवानो माने ओरैनो नायबा ओमफ्राय ना जेब्ला जोङो ओंखाम जाखांनानै सिरि थायो आरोना उन्दुआबाबो नोङो सिरि थाबाथाय फैसिगोन बिसोरो दिनै फैयाखै फैनाया ओमफ्राय दानि फैदोंमोन आं खिबाथाय फैदोंमोन ना ओइखै बारिखै गाहर थेवबाबो बारियावलै आं आइ खाथियाव थांबावना ओइ बारिखैसो गारना हर रग' बेदरलै बाब गोसोम नानि माबायदि जादों खद जागोन जायाखै हो खद जागोन जायाखै जाथ'वाखै इथ' होख्लायखाबायानो सं बा सिगां होख्लायग्रोखायो आंथ' बेदरावसो सायग्रोगोन माबायदि गोथाव दा वा जाखादों स्लुब मोनलायदो जाग्रोनोसै जाग्रोनो डिस्टार्ब गैयानो फरायनायानो दे खरसा जादों जाग्रोनायाव फैदो लोगोफोर फैलायबाय र' लोगोफोर फैलायबाय आसोला अबे ओइनो बाबु ओइनो नै फै बाबु बारिखै जा गारना हर बारिखै ओइनो गन्द्राखै ओइनो खारलांजोब्बाय होबाव ओइनो बारिखैजा नुवाखैलै बारियाव गानना बारियाव लाबबावनांगौमोन मानैखामोन नुवाखै बुस्थुखौनो नुवाखै हान्दो जादो थांनो बमाखौ बथन होननानै फै बमाखौ लायना फैथां बथननो आं लायनि बबे